खुलुमबाय। दिनै 8 फेब्रुवारि 2026 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो, जेबो खैफोद आफोद जायालासे। फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंदिनि गिबियावनो दङ मेष राशि। मानिबा थाखाय रां खरसा खालामनांनो हागौ, थाखानाय राङा जोबस्रांनो हागौ। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। बृष राशि। नांगौ जानायनिफ्राय बांसिन रां खरसा खालामनांनो हागौ, सानै हयै मावनाया गाहाम। बृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। मिथुन राशि। जेखि मावा फालांगियाव राङारि मुलाम्फा खालामनो हागौ, मोजां सान। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। कर्कट राशि। मोजां मोनलायनायनि गेजेराव अनलायनाया बांगोन, गोजोनै सम थांहोनो हागोन। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। सिंह राशि। मोजां खामानि मावनानै थुलुंगाखांनाय मोननो हागोन, फारफ्रोमबो मोजां। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। कन्या राशि। न'नि गोथार खामानि मावनो दङब्ला मावनो हागोन, जौगानाय फैनो हागौ, मोजां सम। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। तुला राशि। बेराम गोनांफ्रा सांग्रां जानांगोन, हामजानायखौ मोननाय नङा, गोसोखौ हमथा। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। वृश्चिक राशि। जेरैबो रंजा बाजा खालामनो हागोन, जेखि मावा गोजोननायखौ मोनगोन। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। धनु राशि। जेंना जेंसि थानायफ्रा जोबस्रांनाय नङा, गोसो हमथानानै थानाया गाहाम। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8। मकर राशि। माबाफोर मुवा बेसाद खहा जानो हागौ, गोसोखौ सान्थि मोननाय नङा। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। कुम्भ राशि। जेबो जेंना गैयै आलो गोजोनै थानो हागोन, फारफ्रोमथिंबो मोजां। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। मीन राशि। फोरबोनि समाव रंजा बाजा खालामनो हागोन, गोसोआव थुलुंगाखांनाय मोनगोन। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। दिनैनि राशिफोरनि एसेनोसै। गोजोन्थों।